दुलुर दालार खाथुबनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुबनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा आगै दुलुर दालार खाथबनाय मेथाइनि मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं। बेखौनो बुङो नामा मेब्लासकारि प्रडाक्शननि गेजेरजों मेब्लासकारि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं दुलुर दालार खाथबनाय मेथाइनि मिउजिक भिडिअआ। खुगा खुगा सोलिबोनाय फेस्ला खुगा मेथाइखौ सोरां बर'आ बुथुमनानै जथायनाय सिमी बसुमतारीखौ लानानै जयै रोजाबदों। सोमावसार बसुमतारीनि करिय'ग्राफार खालामनायाव मेन्देला ब्रह्म, लाइथुन नार्जारी, बिपुल बसुमतारी, बायगसि रंजाली सनिया बिथांमोननि एक्टिं खालामनायजों दुलुर दालार खाथबनाय फेस्ला गोदान मेथाइनि भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं। रायजो राजा नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननि अनसायनाय मोनगोनखौ हास्थायदों। बेयो आंनिनो चेनेल मेब्लासकारि प्रडाक्शन बोसोरसे जाबायमोन आङो मिउजिक भिडिअ नेंगारिया एबार नै बयबो नेंगारनायखाय आंबो माने गोसो जानानै फेस्ला फक बैसागो देमसि बेखौ आङो शुटिं लाबाय दं। मेथाइखौ आं गावनो आरो सिमी बसुमतारी रोजाबदों, फावखौ खालामदों जोंनि बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला आरो हिर'इनाव भाग्यश्री, लोगो सापर्टिं एक्टर एक्ट्रिस दङ रंजाली ब्रह्म, सनिया बर' आरो बिपुल बर' आरो लाइथुन नार्जारी आरो दामग्रा बिथांमोन दङ, मोसाग्रा बिथांफोर साइडआव। दा बिथांमोननि हेफाजाबजों आंनि बे फक देमसिया मोजां महर मोनगोन होननानै आं आसा खालामदों। आं बेखौ नैबे सानथामसोनि उनाव आङो रिलिज होनो सानदों। एडिटिंनि एसे खामानि थागोन। बे फकआ गोदो 36 बोसोरनि सिगांनो आं उन्दैनिफ्राय मोसाबोनो मोननाय गावनो बैसागोआव रोजाब दा बेखौ जोंनि जायगायाव आलादायै रोजाबो, खायसे जायगायाव आलादा जायो, आलादा जायो। आं जोंनि जायगायारि याव सोलिनाय मेथाइखौ लानानै बानायदों। मोजां जागोन होननानै आं सानदों। दा रायजोआ अनसायोब्ला जोंनि चेनेला ग्र' जागोन, ग्र' जायोबा जोंबो इनकारेज मोनो आरो इयुनाव जोङो बानायनायनि सुबिदाखौ मोनो। बेखायनो रायजोफोरखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बयखौबो गोदान बोसोर फैबाय थानायनि आङो गोरबो गोसोनि साबायखर जासिहरग्रोबाय। गोजोन्थों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371
आरो 6003034997